थेंक इउ स' माच आरो थेंक इउ गेबसन ब्र थेंक इउ लाइक दोननायनि थाखाय गुड मर्निं सन्जिब ब्र गुड मर्निं गेबसन ब्र ले गेबसन ब्र लोमजाना दङ उफाय गैया एलबिखौनो होना हाला आं दाना सानाव फुङावबो होनायाखै गेबसन नोंनियावबो थांनो हायाखैलै दासाननैसो खर'फ्रा खामानि होला ओंखाम जानो नागिरदों गेबसन ओंखामखौनो जानो हायाखै दिनै दासो ओंखाम मा मर्निं मर्निं जाखो ए इभिनिंसो दा माबा गेबसन ब्र आं दासो सिखारदों नालाय बेखायनो गुड मर्निं आरोना आं दा सिखारदों नालाय आं एलबि होलालै दावराव दावसि जायो दावरावसि जायो आरोना सोर दावराव दावसि खालामलायखोब्रा गेबसन ब्र गेबसन ब्र टेनसन गैया नोंना गोदानखासो ना 500 जन साबसक्राइबार जाबाथाय बेनिफ्राय हो लागाथार होमबा 500 नोंना जुदि 500 जन जुदि जेनेबा नोङो मास मोनसेसो एलबि होआबाबो जोंना मन' जाखांनायनि उनाव नों एलबि होबाथाय जों फुल सापर्ट खालामनो हागोन आरोना नोंखौ मालायनिफ्राय लोमजादों ब्र लोमजानाया बै दाख्लै नोंसोर खोनानाया बेनिफ्रायनो मोजां हामाखैलै ब्र ओंखाम सोमजानोसो नागिरदां ब्र आं ओंखाम जाग्रोनोलै ब्र उन्दुबा थाना होबानो जाबाय आं ओंखाम जाग्रोनो दे ब्र एसे ओंखाम बायदि सोमजानो नागिरदों आरोना आङो मुलि जादोंना जायाखै मुलि जालागासिनो मा होनो आंबो ओंखाम जागोन अके दे ब्र मैदेर बिजि थुना हो थुना ला ब्र मैदेरनि बिजि थुना लानांसिगोन बायदिमोन आङो ओमफ्राय हेलौ आदा मा खबर खबरा गाज्रिलै लाइक खालामना होदो सोर होआखै आं दसे ओंखाम जानो दे र' आदा आं नायगोन आं लोमजाना नायनायाखै दै लोमजादों ओंखाम संजागोन ओंख्रि गैया ओंख्रि जानो हायाखैलै आं माइनाव आं माने लोमजादों नालाय ओंखाम जानाया गोसोम जादों
most welcome जोंना माइनावखौबो वेलकाम खालामबाय आरबि ब्लगा मादों माबोरै दं फंबाय होनना बुंदों बारा मोजां गैयालै आब' नै लोमजानासो दं आङो most welcome आब' most welcome ओंखाम जादोंलै आं आब' ओंखाम जादों ओंखाम जानो हायाखै ओंखाम सोमजाना जादों आङो सानथाम जाबाय हामनो राखै आरोना हामनो राखै नेटआबो प्रब्लेम सुइथजों गाहाम दंमोन नेट प्रब्लेम जालायबायलै लोगो कमेन्ट खालामदो दे सोर सोर दङ माबोरै दं फंबाय दाना नो थांबायसो नामा ब्रा आब'आलाय मालाय ओमफ्राय हेलौ गाइस मोन हेलौ दाना आरबि आब' बोरै खबरा होनना होनदों खबरफोरा होनना बुंदों नै गेबसनफोरवा जोंना खबर सबर माबोरै खोन्थाना होदो दे एसे माबा होदों आंहा दासो जागैनो आब' आं दासो नोंलै लोमजाना दंलै आब' ओमफ्राय जोंना सोर सोर फैखो PM राइडा वेलकाम दों एसे माबा होनदों गिफ्ट लागा होनदों किं फर मबाइल गेम हेलौ एभरिवान गाइस हेलौ गिफ्ट हरला होनना गिफ्ट हरनांगौनो नै PM राइडआव मेबि थेफा ना FM सोर सोर दं कमेन्ट खालामदो थेफाखा आंहा नाना थेफाखा होना मा सोर सोर दङ everyone guys
नोंहालाय होरलां दाना होरलांबाय गैला जाख्रुब जाबाय बे दाना जोला माबा नेटानो मानो प्रब्लेम जाना थायोब्रा ओमफ्राय फोरलांसो बुंना होदो ओमफ्राय जोंना अनामिकाया लाइक दानदो थेंक इउ स' माच बुङा एफ एम राइडाव नामदों एफ एम राइडाव नामा ओमफ्राय गिफ्टस वेलकाम बाजै गावदां होनना बुंदों आरोना बाजै गावदांनो सोर दं कमेन्ट खालामदो दे ओमफ्राय जोंना अनामिकाया मा गेबागै होनदों ओमफ्राय जोंना एसिमा बुंबाय मा बुङा फोरलां बुङा दा मा बुङा फोरलां बुंनांगौनो औ बाजै गावदां होनना बुंदों आरोना बुंदो दे बुं ओंहो जाया बिदि जाया एफ एम राइडआवनो जायानो बिदि जायानो नै एफ एम राइडआव होनबाय अनामिकाया बुंबाय आं बिजि अनल'नो अनामिकाया अनल' दे अके नङा जेबो नङा दे थेंक इउ स' माच ओमफ्राय आं 12आवसो सिखारदों दिनै दायो बा नोंखाथारा बे गेबसना नांदों नायनोबा फै फिल्म राइडआव दाना नायनोबा फैनांगौ लेंहरबावसो नायनोबा बारे कमेन्ट टच मा नामखौ टच गादुरा टच उन्दुगादुरा हारलां गादुरा होनदाना टच गादुरा हारलांदों उन्दुगादुरा आरोना गेबसना बुंबाय अके अखा हादोंमोनलै सनजित ब्र ओंखायनो अके अखा हादोंमोन आरो आदसा बिरुआ हेल' लाइक दान थेंक इउ स' माच बिरुनि अन बिरुनि हास्रा हे एस माबा बुंबाय हा बोरै थांलायखो आं गेबसन नामदों आरोना बोरै थांथ' आरो ने लांफै गेबसनखौ माबाखौ एस माबाखौ एबिया बुंबाय 5,000 लाइक दान 5,000 ना थेंक इउ स' माच 5,000 बिरुनि अनन सार थेंक इउ स' माच सार थेंक इउ राम जी बिरु सार राम गुरुजी हेल' गुरुजी ओमफ्राय नाइस थेंक इउ अनन थेंक इउ एस मामा गाबवा नै नोंना फैबाय आगै नामदारना सार राम सार गुरुजी बिरु स' माच लाइक होनायनि थाखाय हार्ट होनदों जोंना एबिया बुंदों लाइक गाज्रि दामोन अके जेबो नङा जेबो नङा अके एफ एम नायनोबा दाहाय एल बि आव एस एम ने बोला फिर सोना बोला है ओइ सना मादै नांबाय नै मादैसो नांबाय दे सना मादै ने सना मादै एसे मा बुंबाय फिरु सना रुख' होननानै हाथाय उरखेबाय आरोना एवरीवन गाइस सभी को मोस्ट वेलकम है एवरीवन गाइस सभी को गुड इवनिंग एवरीवन गाइस एवरीवन
हेल' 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 मा खबर दा दै नांद्रा खबरथ' फाल खबर मोजां आंनि नोंनिनो मा खबर सुमित बसुमतारी सुमित बसुमतारी होनदों हाय होनदों हेल' हेल' सुमित मस्ट वेलकाम एबिया बुंदों आंखौथ' मिनिखाबाय दा आं दस्रायाव फैदों होनना मिथिखाबाय मिथिखाबाय ओमफ्राय एसिमावनो थोदस गेब फाग्ला बयबो नुगोन होनना बुंदों गेबा बुंबाय जोंना उरलिलि जाबाय ना नोंना गुस्थिया नांबाय आरोना नै ओमफ्राय गेबा होनदों नों सबसे सिगां फैग्रोब्रा एम राइडआवनो सबसे सिगां फैग्रांगौनो पिएम राइडआव मानो नुगोन ओमफ्राय एबिया बुंबाय दसे उनाव थांनोसै आंबो जानाय नङाबा दाना अके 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 एसे मा बुंखो जोंना आब'आ थोदस गेब बिदिखौनो नागिरो बिदिखौनो नायगिरो होनदों फिर'नेब्ला ओइ एस एम सालथे मा खालामदों नों होनना बुंबाय उसके बाद एस एम ने बोला फिर' सना अनामिका ने बोला अन थेंक इउ सो माच गेबसन ने बोला नोंना नेट प्रॉब्लम हो रहा था अभी हो गया कमेंट लाइक कीजिए इसके बाद नोंना ब्रा हीरो ने ऑन उनको ने प्लीज कमेंट कीजिए सपोर्ट मी एवरीवन गाइस कौन है कमेंट कीजिए कमेंट गाइस एवरीवन गाइस मैसो हारिनि जै हरिबल दादा हरिबल जांख्रिखां एनाउसबा मा बुंखो लाइक दानथे थाखाय मस्ट वेलकाम जोंना आइ बिखुनजो खुलुमबाय एसे आइथिं गोदेखाय दख'नाखौ आं मोसादों हीरो सना मतलब डांस कर रहे हो हीरो सोना बोल रहा है हीरो ने बोला सोना बाजे इन हाउस बोल रहा है हाथ दिया है सोना बाजे बोल के इसके बाद एवरीवन गाइस एनाउंस ने बोला बीरू देवर जी कैसे हो आप बोल रहा है देवर जी कैसे बोल रहा है लाबुरादो लाब नै लावदुम सना होनबायना एसे माबा नै लावदुम सना होनना बुंदों जोंना बिमल फैबाय मस्ट वेलकाम लाइक दान थेंक इउ सो माच जोंना फ्रान्सना मागो सनजित दायनानि ITI लानो थांसै थुदों दाना दायनानि अबेबा म्यानमारावसो थांनांगौलै दायनानि ITI म्यानमाराव देथारजाङो माथो आं देथारजानो गोसो गैयालै फ्रान्जित ओरैनोबा हिनजाव लानानै ग्रें रुजु रुमु संसार जानायनि खोथा दं आंहा फिरुरा बुंबाय पाता है मोरा एसएम किसका साथ कर रहा है होनना बुंबाय फ्रान्जित ने बोला हामफे सना इसके बाद जोंना बिमल ने बोला ब्लू होलाय जइन जालाबाय नि आं खेला गुन्दा सनसे नांबाय आरोना दे अके नै ब्लु होनाबाय आङो इसके बाद लाइफें बसुमतारी हेल' बोला एवरीवन गाइस हेल' अन बोला थेंक इउ फ्रान्जितआ बुंबाय आं सिख्लाफोरनि आखाइ नायग्रासो जागोन बा फ्रान्जितआ सिख्लाफोरनि गुरै आखाइखौ दांनो थाखाय आरोना नोङो ही फिर' सना बोला है बाद मामा सनजित नोंना गुन्दा सोबाव नामा दाना नामा मामा सनजित नोंना गुन्दा सोबाव नामा ओंलै गुन्दासो जाहैबाय आंना नामानो फाग्लासो ओमफ्राय फिर'आ बुंबाय मैं ठीक हूँ सना बाजे एनाउंस नांदों एसे मा बुंबाय आब'आ अकेले डांस किया है मेरे नाना मैंने
अकेला डांस करा SMDD ने अच्छा डांस SMDD खौ दिरुं बोनायफोरावसो हायो नालाय WW गेलेनायावसो लांनांसिगोनलै एसे माबाखौ बडि गोराथारना एसे माबाया बेनिफ्राय उनाव सोरबा होनदों अके बिरु देबरजी अच्छा ही रहेना होनदों जोंना फ्रान्स नांबाय अखाफोर मा जाखो ब्रा मा गरमलै होनदों आरोना अखाफोर नामा अखाफोर बहा नुखो अखाफोरखौ सोरखौ होनखो अखाफोरखौलाय इसके बाद बीरू वीडियो रनिंग कर रहा है दूर से क्या बोल रहा है लाइफनि ऑन थैंक यू सो मच लाइफनि ऑन इसके बाद एनाव सोंदों बहा अखाफोर नांदों आरोना ओमफ्राय मिथिया दे बहाथाय अखाफोरा ओमफ्राय जोंना एनाव सोंबा मा होनखो हाथरखिनि हाथायाव थाबा गरम जायो हाथरखिनि खाथियाव थाबा गरम जायो दाना हाथरखिनि खाथियाव थाबा गरम जायोथ' आरो गुन्दालै होननानै बुंदों आरोना अखाफोर गुन्दा मिहि गुन्दा ओमफ्राय जोंना बिमला बुंबाय वीरू ऑफिशियल साबधान कमेंट से प्लीज रिटर्न मी बोल रहे विमल फिरू सर आपको विमल ने सावधान किया है विमल को बैक कर दो फिरू सर इसके बारे में SMDD ने बोला है नहीं वीरू सोना बोल रहा है अनामिक एनाउस ने बोला है थोद साला सुनजित हाथायाव नङा दारा हाथायाव नङा हाथरखियाव SMDD ने बोला है बर हाथरखि थुख्लाय नां दारा हाथरखि थुख्लायनो बोरोनो बेनिफ्राय फिरू ने बोला है विमल चिंता मत करो मिल जाएगा बोल रहा है लाइफांग ने बोला है कि ऑन मला ने बोला हेलो मला मौसल का मला कमेंट करते रहो मला ओमफ्राय विमल ने बोला ओके वीरू प्रान्जित ने बोला है नोम्फा अखाफोर गुन्दा होनदों नामा आं स्वाद अखाफोर गावदांसो होनदों दाना आदसा अखाफोर गावदांसो होनदों आरोना इसके बाद एनाव सोंब्ला दंखाया आगै एसे मोजां नागिरना होनदों आरोना एसे मोजां नागिरना होनांगौनो ओमफ्राय विमल ने बोला मला जॉइनिंग मी बोल रहा है और एवरीवन गाइस प्लीज कमेंट कीजिए प्रान्जित दायना सोलोंसै मा नोङो प्रान्जित गाइस कमेंट मा जाखो नेट प्रब्लेम हामफे सना सानाव नुवा हरावसो नुयो मा बुस्थु लायलायदा प्रान्जित सानावसो नुयो हरावसो नुवा मा बुस्थु SMDD ने बोला फिरू सोना आज क्या सब्जी खाया बोल रहा है फिरू बता दीजिए फिरू जी सर गुरुजी राम मला ने अनर मला ने बिमलजों लोगो जानांगौनो मला ब्र बिमलजों लोगो जा ओमफ्राय मेवा सब्जी है मेवा सब्जी बोल रहा है विमल का माबा सॉरी वीरू सर का मेवा सब्जी एनाव साहब ने बोला प्रान्जित हायाव हानबायग्राखौल' सोलोंना हायाव मा होनना बुंदों प्रान्जित हायाव मानबायग्राखौल' सोलोंनांगौ आरोना प्रान्जितआ बुंबाय नोंनो सिखारदो दायनाखौ आं अजासो बावगोन आरोना प्रान्जित नों दायना जादो आं अजा जानोसै जों सानैजों बिदि जालायलायनानै फैसा खामायनांसिगोन बाद दान खोमसिनिसो नामा लावदुम सना होनना बुंदों दान खोमसिनि नामा होनो मैलाया अके साब होनना बुंदों एसे माबा बुंबाय आखिले खा रहा हो सना मेवा होनना बुंदों प्रान्जितआ बुंजना गोरना जनायखौ सिखायगोन आं खेला होनना बुंदों
गोरना जनायखौ सिखायगोन मानो प्रेसिडेन्ट जालाय नों होनबा गोरना जना बिरलांलायनायखौ बेनिफ्राय जोंना एल बि आव फैनाय दायना सोलोंबा फैनाय नंला नै हीरो सर ने बोला हाँ आरा में बोल रहा है वो होटल में जाएगा क्या वो होटल हेलो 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 ओमफ्राय आयौ लावदुम आं खामफ्लाय स्टाफ होनायखौसो सोलोंगोन बा एसे माबा खामफ्लाय स्टाफ सोलोंगोन जोंना ओमफ्राय बुस इतना ही है आज संजित नामदों ओके बस इतना ही अच्छा अच्छा एनाफ साहेब प्रान्जितने बोला अखाफोर नोंखौ पास जाग्रोगोन आं ओमफ्राय संजितआ बा फाहामनो हागोन ना हाया अखाया नामा आं हागोनब्रा बारा एसेबां गिदिर जानाङाब्रा नों फिसा फिसा जानांगोन ना नों जादो बेनिफ्राय आं फाहामसै फैसाखौ सानजों 50-50 ओमफ्राय उनाव सोंना टाटा होनो अके थेंक इउ स' माच टाटा अके थेंक इउ ओमफ्राय बिरुनि बोला अनन थेंक इउ जोंना अखाफोरा मिनिफैबाय नै जोंना अखाफोर क्लाबा थेंक इउ स' माच मस्ट वेलकाम अखाफोर सार बिरुनि अन थेंक इउ स' माच मैलानि हेलौ अन थेंक इउ स' माच बिरु सार अन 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 थेंक इउ एस एम दीदी ने बोला बिरु सोना और बिरु ने बोला ऑन थैंक यू ओकापुर ने बोला ऑन थैंक यू सो मच ओकापुर मोस्ट वेलकम गुड इवनिंग इसके बाद एस एम ने बोला हो नहीं दासो ओकापुर नामदों बिरु ने रनिंग कर रहा है प्रांजित ने बोला हामफे दायनि जा नों सानैजों जागोन लोगो थख्ला गोरा हाय साल्थे हाय हाय हेलो हेलो थैंक यू सो मच बाय लै साल्थेनो अके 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 थख्ला गोरा थेंक इउ थख्ला अके थेंक इउ हिसका राजा फैबाय आरो ना खुलुमबाय आदै मा सोलिगासिनो आदै नै माबा डाइना सोलोंनायनिसो सोलोंगासिनो माथो मानसिफोरा सोरबा सोरबा डाइना सानसै नै ओमफ्राय मैलाया जोंना गिम्पार नांबाय अखाफोरा आखाइ अरखेबाय माइनावा हाय जुनु हाय संजीव बलराम मोस्ट वेलकम जिनो मोस्ट वेलकम आपको मेरा में स्वागत है माइनाव मोस्ट वेलकम एसे माबाखौ आं दायनाखौ हमग्रासो जागोन मैलाया अन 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 थेंक इउ प्राजिता बुंबाय थोर्स दाउला नङा आं बुंनाया दाउजोसो नांबाय आरो ना माइनावा बुंबाय लागाव होनबाय जिनु ने बोला ऑल गुड इवनिं बोल रहा है अखाफोर ने बोला एस एम आब' सोरखौ होनखो नावदों जिनु ने बोला सात सात वेलकम बोल रहा है ओके ओके और जिनु कर रहा है बोलो माइनाव ने बोला है ऑन हो आं जिनु ने बोला क्लब वेलकम बोल रहा है प्रांजित ने बोला पुजारी हामफे नावदों इसके बाद एस एम ने बोला है एस एम ने बोला सना नै फिसा फिसौ खोन्थाबाय आरो आखाइ हमनाय जिनु बोला माइनाव वेलकाम जिनु बोला फ्रान्सिस वेलकाम नायदो एक्सट्रा अफिसियेल नेम बोला दाबो एलबि होगासिनो ब्र दासो होदों नै दासो एलबि होगासिनो ब्र नादरा अके नायदो मस्ट वेलकाम रोजा रोजा वेलकाम बेनिफ्राय जुनु ने ब्लू ओके जुनू दीदी मैं आपको ब्लू दे दिया है इसके बाद ऑन बोला जिनू ने माइनाव बुंबाय जिनू मैक्स हेलो बोल रहा है हिस्काया बुंबाय डायनानि खोथा रदे डायनानि खोथा बालाय हायना मुलिखौ
हायना मुलिखौ मादि बानायो एसे खोन्थाना होलाय आदै आं 100 हिन्जाव बानायनोलै आदै नावदारा नै ओइ प्रान्जित एसे खोन्थाना होदो मारै सिखायगोन रा ओमफ्राय आमदारना प्रान्जितआ मोसौ बोरमा जाग्रोनांगौनोलै प्रान्जित ओमफ्राय मानसि जाग्राखौ होनदों नावदों जिनु नेवला प्रान्जित एक्सट्रा जुदि हेड अय जब जल्दी दिया मोर थ्री की रय जब मैं समझा नहीं जिनु दीदी क्या बोला आपने फिर से बोलो अखाफोर ने ऑन माइनाव जॉइनिंग गाइस कुसुम नार्जारी फैदों मसलकाम आबो मसलकाम इनिफ्राय जोंना जुनुआ मावदों सभी लोग ज्वाइनिंग करो रिटर्न मिलेगा देखो एवरीवन गाइस जिन्होंने आप सभी को ज्वाइन करने के लिए बोल रहा है एक दूसरे के साथ फ्रेंड बनाओ फ्रेंड हो जाओ नाइडिया मावदों जाखोरा सोर दायना जाखो ब्र ओइलाय प्रान्जिता दायना जा नायदों बिखानो लिटेन ने बोला है हेलो लाइक डन थैंक यू सो मच लिटेन मोस्ट वेलकम गुड इवनिंग अखाफोर ने ऑन थैंक यू सो मच माइनाव बुंबाय हेलो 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 अखाफोर ने होनब्ला खोना आं नामदार खोनाया खोना आदारना इसके बाद ऑन लाइफिन ऑन माइनाव बुंबाय जॉइनिंग मी प्लीज माइनाव के साथ फ्रेंड हो जाओ एसएम ने बोला आं होसोग्रासो दायनाखौ होनना बुंदों इसकिया राजा होनदों बोरै बानायो खोन्थालाय आदै प्लिज आदै नोंनो प्रान्जित खोन्थालाय हायना मुलिनि सोमोन्दै कुसुमने बोला अन प्रान्जिता बोला हायना मुलि नांगौबा सानफ्रामबो मिनिबाय थानांगौ आरो नों दरजा नायनायखौ जागायनांगोन नामदारा जिनुने बोला कुसुम जॉइनिंग करिलु रिटर्न दीजिए कुसुम आपको जॉइनिंग कुसुम नोंखौ जॉइनिंग खालामबायनो जिनुखौ रिटर्न होदो माइनाव जॉइनिंग प्लीज माइनाव के साथ फ्रेंड हो जाओ एवरीवन गाइस में माइनाव को ब्लू दे दिया है माइनाव के साथ फ्रेंड हो जाओ इटालियन बोला 1 सेकेंड गुड इवनिंग एवरीवन बोल रहा है एवरीवन लिटन ने कुसुम ने बोला है जिनू रो बोल रहा है जिनू आपको वाइट करने के लिए बोल रहा है कुसुम ने अखाफोर ने बोला दखानाव दं ब्रो ओके दखानाव ब्रो ओके अच्छा गुड अखाफोरा ऑन थैंक यू जिनू ने बोला प्रान्जित जॉइनिंग करिलु बेग दीजिए बोला प्रान्जित नै नोंखौ जोंना जिनुआ जॉइनिंग खालामबायनो ओमफ्राय जोंना जामाखो अजा नोंनिसो खामानि सन्जित आंनि नङा आं मानसि जाग्रासो नांबाय आरोना प्रान्जित आं बारा रोङाना अजाबाबो हिसकिया मा बुंखो प्रान्जित आदै बानायना हरदोलै आदै नामदों नै बानायना हरदो प्रान्जित ओमफ्राय जनुआ बुंबाय कर एक्सट्रा से दिया मग नामदाना ओके कर दिया एक्सट्रा से दिया मग नामदों एक्सट्रा ओमफ्राय अना मेक अन एक्सट्रा नामदों ब्लु ओके ब्लु मारै होयो ब्र खिन्थालाय दानानो ब्र एक्सट्रा ब्र जेनेबा ना नामाव थुदो नामाव थुनानै नै ओमफ्राय सबसे गाहायाव फैगोन आरो ना एड एस मटिभेसन आरोना एड एस मटिभेसनाव थुना होदो थुना होनानै फार्स्ट नाम्बारावनो आरोना फार्स्ट नाम्बारावनो अके होना होदो आरोना मानो जाबाय ब्लुआ हिसकिया राजा माखो आदै ब्र कुन्जुला फैयाखै नामा आदै गैया कुन्जुला फैयाखै अखाफोरा अन थेंक इउ सो माच प्रान्जिता हिसकिया नों आंजों जाजागोन अखाफोर अन लाइफेना अन थेंक इउ हिसकिया दों 10 लाइक दान थेंक इउ सो माच
10 लाइक नाइन थाखाय थैंक यू सो मच और इसके बाद लाइफनि ऑन राजा जॉइनिंग बैक एंड राजा जॉइनिंग चेक एंड बैक बोल रहा है अखाफोरा हार्ड हरबाय थैंक यू सो मच अखाफोर ब्रो थैंक यू बेनिफ्राय हिसकिया राजा बुंदों जेबो बायना हरदो जेबो बायना हरदो आदै दाना जेबो बायना हरदो आदै नों अखाफोरा ऑन थैंक यू सो मच एवरीवन गाइस प्लीज कौन है कमेंट कीजिए कमेंट ओमफ्राय अखाफोरा जोंना नायनो हाथाय हरखेबाय अखाफोरा हेलो हेलो जॉइनिंग मी बोल रहा है अखाफोर के साथ जॉइनिंग हो जाओ एवरीवन गाइस कौन है एवरीवन बेनिफ्राय प्रांजिदा बुंबाय अजा सिखायाखै बे जानायसो खोमा होननानै मिनिबाय जानायसो नामा ओमफ्राय एसएमआ अन थेंक इउ सो माच इसकिया राजा बुंबाय आदै ब्लु प्लिज अके आदै ब्लु नै आदै ब्लु होबाय आङो माइनाव बुंबाय जुनु डान बैक प्लीज बोला जुनू आपको माइनाव ने सब किया है ओमफ्राय जुनू ने बोला अनामिका ज्वाइनिंग कर लो रिटर्न करो बोल रहा है इसके बाद कमेंट कीजिए कमेंट कौन है जोंना अखाफोरा अन बेनिफ्राय एसएम नोंखौ जानो सानबायमोन आं दा नोंखौ जानो सानबायमोननो जुनू ओके बोल रहा है अनामिका ने आपको ओके बोल रहा है इसके बाद माइनाव ने बोला अखाफोर ज्वाइनिंग प्लीज बोल रहा है अखाफोर ज्वाइनिंग हो जाओ ओमफ्राय प्रांजित ने बोला दुलुर सना नोंनि बिखा होनना आंनि नोंनि बिखा होनना बुंदों इसके राजा होनदों जुनू होनना बुंदों ज्वाइनिंग हो जाओ ज्वाइनिंग एक दूसरे के साथ ज्वाइनिंग आरती सिस्टर डीलू टुमाक बोल रहा है आरती सिस्टर आपको ज्वाइनिंग कर दिया जिन्होंने जिनो की सप्लान हो जाओ थरथिं नै मोदै मरमी सुनिदो आरोना मरमी सुनिनो ओमफ्राय माइनाव भाई जिनो ओके बोल रहा है इसके बाद हम लोग का एसएम ने बोला है सोर बेलाय आंखौ जाग्रायालाय हो खामफ्लाय स्टाफ होगोन आं जाय आंखौ जायो होनना बुंदों खामफ्लाय स्टाफ होगोन नो जिनो लेलो पोस्ट दे रहा हो ब्लू लो पोस्ट दी अभी आसु संजय ओके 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 सुनी नाम डालना ज्वाइनिंग ज्वाइनिंग प्लीज साथ बोल रहा है जुनू ने बोला एसएम ज्वाइनिंग मी एवरीवन गाइस एक दूसरे के साथ ज्वाइनिंग हो जाओ और इसके बाद सारादा ने बोला है हेलो संजीत बोल रहा है हेलो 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 इसके बाद नाइडिया बुंदों जिनू साफ किया मैं कमेंट चेक करो बोल रहा है अखाफोर ने अन प्रांजित ने बोला है एसएम नि बिखाखौ जानी एसएम नि बिखाखौ जानी एसएम नि बिखाखौ जानो होनना मिनिबाय अनामिका ने बोला जुनू साफ बोल रहा है जुनू आपको अनामिका ने सावधान किया है कमेंट चेक कर लो एवरीवन गाइस प्लीज कौन है कमेंट कीजिए कमेंट लाइफिंग ने बोला अनन थरथिं नै मोदैया बुंदों मरमी सुनि नामदारना
इसके काने अननन प्राइजामे सनजित बिराद लेथ्रा खोनायो बाल दायना होनबा बुंनांला दायना रोंलै दायना माब्रा गाज्रि खोनायथ' आरो खोनायो ओमफ्राय अनामिकानि बोला थरथिं जों बुंबाय अखाफोरा अन हिसकियारा जाबाय सिखाजों सोरसो लोगो जानो एभ्रिवान सोर बेलाय एसएमनि बिखा जाग्राया नांबाय थरथिंनि मोदैया बेनिफ्राय माबालै फ्रान्जिता बिखा जानो नागिरदों माइना बुंबाय अनन एसएम आदों फै लावदुम सना नांदों आरोना स्किपा जोंना फारा जाबाय दायनानि काहानिया जोबलायबाय दायनानि काहानिया जोबलायबाय फ्रान्जित एबार मैसोनि ओमफ्राय जोंना अनामिकाया अन हिसका राजा फै जयनिं जानो होनदों माइनावा मैसोनि अखाफोरा अन थेंक इउ सो माच अखाफोर थेंक इउ अखाफोरा अन एसे माबा होनदों खामफ्लाय स्टाफ होगोन लावदुम नांबाय आरोना ओमफ्राय जोंना फ्रान्जिता ओमफ्राय जै मैसो हारिनि जै मैसो जोंना बि अफिसियेलसो ब्राहायमोनलै फ्रान्जित बि अफिसियेलखौथ' फन खालामदोंमोन आङो बिराद मिनिहरदों सुवादा ओमफ्राय आमलका बि एम नेबुला बसुमतारी प्लास सनजित 5 बादसा 15 लाइक दान थेंक इउ सो माच बि एम नानाजि थेंक इउ अखाफोरनि अननन इसका जाबाय आं आब' माइनाव आब' माइनाव जयनिं जाबाय हिसका राजाजोंबो जयनिं जादो अनामिकानि बोला अन थेंक इउ सो माच आरो इसकेबा थरथिंनि मोदैया रख' नांदों मेगन मिसिबनानै बिएमनि बोला 5 बादसा सुनजेबो गैया हास्रायै नायदो एक्सट्रा होनदों आं दुगैनि ब्र' आं अनल' दै अके नायदो ब्र' थेंक इउ सो माच अन दोननायनि थाखाय थेंक इउ माइनावा प्राइज बुंबाय हामफे मैसो हारिनि सिख्ला नांगौ नोंसोर गामियाव दंना गैया नांदों अनामिका बुंदों निउ फ्रेन्ड जयनिं मी माइनाव बुंबाय अन प्राइजिता बुंबाय दंबा आंनो खबर हो दे नांदों प्राइजिता बिजयनि बोला मस्ट वेलकाम और भैया ब्लू दे दो बोला ओके बिजय ने बोला और भैया ओ आपको मैं ज्वाइनिंग सब और अच्छा कमेंट कीजिए कमेंट विजय ब्रो कमेंट इसके बाद अखाफोर बोला अन थेंक इउ सो माच थरथिंनि मोदैनि बोला रावबो आइडि हरा नामा दाना गैयालै रावनावबो आइडि गैया थरथिं आंनावबो आइडियानो गैला मबाइलबो गैला गंसे मबाइला बोरैबासो जाबाय चार्ज हाबा माबा गोदोनि सामसुं मबाइलसोमोन ना आंना अखाफोर फनावसो दं खोमा आइडिया बेनिफ्राय एसे माबा बुंखो मैसो हारिनि गैया दाउब' हारिनिसो दं लावदुम नांबाय फ्रान्जिता बुंबाय आंनो 2 लाख होगोन आं नोंनो 2 लाख होगोन आं नांदों बिजयनि बोला और आप मुझे कर देना ओके विजय मैं आपको कर देगा मेरा वीडियो में कमेंट्स करके जाओ मेरा लॉन्ग वीडियो में मैं आपको ज़रूर बैक करेगा टेंशन लेना नहीं चाहिए लाइफ इन फर एग्जाम्पल दाउब' हारिना खारोलै दाउब' हारिना खारोलै खारोथ' आरो दाउब' हारिना अन इसके बुंबाय नारि गोलाव बयबो जै मैसो हारिनि नांदों आरोना अखाफोर अन लाइफां अन प्रान्जिता जै मैसो हारिनि नांदों जै मैसो हारिनि माइना अन अखाफोर अन इसके राजाया जै बेरा जोंना दासो जोंना अनामिकाया अन दा बुंदों आरोना बिजि खोमालै अनामिकाखौनो अन हरदों माइनावा बुंबाय हिसकिया साबधान चेक नावदों हिसकिया नोंखौ माइनावा साफ खालामबायनो बे खोनाफैदो सिकेबा अनामिकानि अन थरथिंनै मोदैया मा बुंखो आंनो गाब जानाय हिन्जाव नांगौमोन आरोना
आंनो गाब जानाय हिन्जाव नांगौमोन थरथिंनि मोदैनो गाब जानाय हिन्जाव नांगौमोन प्रान्जितनावसो थायोलै बुस्थुफोरा प्रान्जितआ रानो अनामिका अन लाइफांनि अके इस्केरा लाबायसो आब' माइनाव दाना हाबायसो होनदों हामबायसो होनदों हामबायसो आब' माइनावदों अखाफोरा अन माइनावा अन लाइफाङा अन एभ्रि अन गाइस सोर दं अन खालामना होदो दे अन खालामना होदो लाइफां मा ओंख्रि जानायमोन ओमफ्राय जोंना अखाफोर मा ओंख्रि जानायमोन खोन्थाहरदो इस्किया राजा मा ओंख्रि जानायमोन प्रान्जित मा ओंख्रि जानायमोन माइनाव मा ओंख्रि जानायमोन अखाफोरजों माइनावा लाइफां हेल' हाब नेटालाय हेल' माइनावा बुंदों अन अखाफोरनि कलकाता बोला हाय हेल' कलकाता मस्ट वेलकाम इसके बाद अखाफोरनि बोला अन सन्जित बाय खारथ'बायनो दे अके इसके बाद लाइफांनि बोला अन मैलानि बोला अन कलकातानि बोला कैसा हो ब्रो मैं ठीक हो ब्रो और आप बताओ आप कैसे है और इसके बाद मा होनना बुङो थरथिंनि मोदैया जानायबाबो जागोन 4 months जानायबाबो जागोन दाना साइलियोब्ला लाइक डान सन्जय थेंक इउ सो माच प्रान्जितआ मा बुंखो थरथिंनै मोदै मा साइजनि नांगौ एक्सेल लं एम साइज दं ZX बबे सासेखौ बेनिफ्राय साइलिनी तेरी तरबियत कैसे है अभी संजीत मेरा तरबियत अच्छा नहीं हुआ ज़्यादा इसके बाद लाइफांनि अन एसे नेटल' आंनाबो स्ल' जागासिनो दङ आंनाबो बेनिफ्राय अखाफोरनि बोला अन थेंक इउ सो माच जौगाथों लागाव नोंसो नामदारा अके लगाव मस्ट वेलकाम जौगाथों कोलकाता ने बोला साइली देवर्मा दीदी बी कैसे हो बोल रहा है साइली ने बोला ऑन हिस्किया राजा ने आलू ना सोमोन मादै नावदों लाइफां अन माइनाव ने बोला सन्जित एलबी दं आं थाथ'दो अके कोलकाता माइनाव आर सी हे थैंक यू सो मच माइनाव थैंक यू साफ्रोम फैनो थाखाय कोलकाता ने बोला मैं आर सी हो अच्छा होना चाहिए एवरीवन गाइस लाइफां ने बोला ऑन साइली ने बोला ठीक ओ कोलकाता अखाफोर ने ऑन थैंक यू साइली ने बोला नेट स्लो हाय तेरा संजना साइली नेट स्लो है क्या करेगा साइली ने बोला साइली दीदी आपका नाम बोल रहा है साइली दीदी आपका नाम बोल रहा है कोलकाता ने साइली ने बोला यार तेरे को क्या है जोता है संजीत बोल रहा है सिस्किया ने बोला रसियाननि बाबो जागोन आदैना रासियाननि सिनायगोन होनबा कोलकाता ने बोला प्रान्जित ब्रो कैसे हो थरथिंनि मोदै आंबाय चेन्ज मडेल साइज नांगौ फांफोरना गलायनायसो नांगौलै फाग्लानो थरथिं हाजार बेमारिसथ' आरो इदिया कलकातायाव बुंबाय थरथिं से मोदै गेमस्रिखौनो लादो नों आदै नांबाय साइलिने बोला बोलो संजीत मेरे नाम क्या है कोलकाता को हाँ कोलकाता साइली का नाम साइली है अखाफोरने बोला दे ओंखारथ'बाय ब्र गंसेजों फैगोन दाना अके थरथिंना होनदों बेमार जाना थैबा गोदान मोनगोन नामदारा बेमार जाना थैबा गोदान मोनगोन प्रान्जितआलाय हिन्जाव दालालै जाबायना ब्रा
दायना सोलोंनानै बिराद हिनजावफोरखौ हायना मुनि होयै फानबाय थाग्रा सालायनायलाय साइलिया बुंबाय ओइ सन्जित सुनो नाहा बोलो साइलि प्रान्जितनि बोला ओइ आंनिया जाथ'बायलै आं बारा बुंथ'ला नांबाय दे थरथिंनै मोदैया माखो ना दरजा गावबाय दाना दरजा गावबायनो सिखाया मोनदों थरथिंसे मोदै गिमस्रिखौनो लादो नों आदै नांदों एसेमा बुंबाय थरथिं सना ओंखिनो कलकाता बोला साइली दीदी आप मेरे को कमेंट करो हम आपको सपोर्ट कर सोंगा दीदी बोल रहा है साइली ने बोला संजीत सुनो ना हाँ साइली बोलो प्रान्जिता बुंदा बिबार नुफैगोन खेलाना बिबार नुफैगोन खेला नांबायना प्रान्जिता गिखायो बिबार प्रान्जिता थरथिंनै मोदैया बुंबाय मोरा साइली आई लव यू बोला है इसके राजा ने बोला कोलकाता में असम से हूँ बोल रहा है कोलकाता में असम से हूँ बोल रहा है हम लोग का यू डी सर ने बोला 17 लाइक डन थैंक यू सो मच लाइफिंग ने ऑन लाइक डन सर थैंक यू सो मच एवरीथिंग ग्रीन गार्डन थैंक यू सो मच भाई आप नहीं आता भाई आप नहीं आता आती सर यू डेजी सर में थोड़ा खांसी बुखार सर्दी हो रहा है देखो मेरा आवाज़ क्या हो रहा है मतलब पूरा मैं बीमार हो रहा है इसलिए जा नहीं पा रहा है सॉरी सर जाएगा सर मैं बीमार हो रहा है ना इसलिए नहीं जा पा रहा हूँ साइली ने बोला एमएमबी ने मुझे बोला संजीत क्या बोला एमएमबी ने बोलो लाइफां ने बोला अन हाखु दाखु सोर जाखो होनना बुंबाय गंसेया चार्ज गैला अके थेंक यू हाखु दाखु थेंक यू अखाफोर लाइफांनि बोला अन प्रान्जितनि लाइफांनि बोला अन थरथिंनै मोदैया बुंदों एसएम नोंखौनो लानोसै आं एसएम नोंखौनो लानोसै आं ओंथि नांदों एसएम नोंखौनो लानोसैनो साइलिने बोला मेरे संजीत को परमिशन मत करो यार मेरी संजीत को परेशान मत करो यार हाँ अच्छा बेनिफ्राय प्रान्जित ने बोला लाइक डन थैंक यू सो मच हम लोग का सर ने बोला 10 AM आओ रोज अच्छा जाएगा सर जाएगा मतलब बीमार हो रहा है ना सर सुन लेना नहीं चाहिए सर उसकी एलबी में बोला एमएमबी में भी आऊंगा हाँ सर हाँ ओके हाकू डाकू ने बोला ऑन सर ने बोला हंस रहा है ओके थैंक यू सो मच एवरीवन गाइस थैंक यू सो मच प्रान्जिता बुंबाय सन्जित दसे थाथ' बे नियाव थांनि आं दाना बिनियाव अके बेनिफ्राय थरथिंनै मोदैया बुंदों आं गैला ब्र अके दे ब्र थैंक यू सो मच थरथिंनै मोदै थैंक यू ओमफ्राय नायदिया बुंदों जियाना नामदारना जानुवारि टाइम खालामाखै नामा थांबायलै थांबायदां कलकाता ने बोला बाय अके कलकाता थैंक यू सो मच थैंक यू साइली बोला ओए संजीत सुनो ना हाँ बोलो साइली बोलो कोलकाता कर दिया थैंक यू सो मच कोलकाता थैंक यू इसके बाद हाकू डाकू ने बोला ऑन थैंक यू सो मच एवरीवन गाइस प्लीज कमेंट कीजिए कमेंट साइली ने बोला एमएमबी जाएगा पिहिनता नहीं एमएमबी जाएगा पहनता नहीं है ऐसा बोला मुझे मोरा एमएमबी सारा थाखा एमएमबी थर्ड साइलेंट टू बिट ना कमेडी हो गया ओमफ्राय कोलकाता ने बोला साइली दीदी मोरा को सपोर्ट प्लीज साइली कोलकाता अखाफोर ने ऑन थैंक यू सो मच कोलकाता ने हार्ट दिया थैंक यू साइली ने हंस रहा है 90 एक्स्ट्रा 19 लाइक डन ब्रो थैंक यू सो मच थैंक यू कोलकाता ने ऑन थैंक यू सो मच कोलकाता थैंक यू
कौन है एवरीवन गाइस प्लीज कमेंट कीजिए। सिंगा मा जाखोथाय ओमफ्राय साइलिने बोला एमएमबी काही कहता है उसकी जांगिया नाम साइली महरा कलकातानि अन थेंक यू सो माच हाखु दाखु होनदों आं मोसौ लायनो ब्र थाथ' अके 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 कलकातानि बोला बाय थाथ' ब्र अके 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 बाय थाथ' ब्र अके अच्छा कलकातानि बोला नेट प्रॉब्लम साइलिन बोला हालिनी आसराय कमेंट कीजिए एवरीवन गाइस कमेंट साइली ने बोला कमेंट साइली मोरा चलो मेरे से बात करो साइली मेरे से बात करो साइली क्या सब्जी खाया है आज बताओ कोलकाता आप चला गया क्या कौन है प्लीज कमेंट कीजिए कौन है कमेंट कीजिए कमेंट गाइस एवरीवन साइली ने बोला क्या बताओ तुझे तुझे सोन कौन सा सब्जी है मेरा सुझे हाँ बोलो साइली कौन सा सब्जी है अनामिका ने बोला ऑन थैंक यू सो मच एसएम ने बोला है आबो कहाँ खारखो होनना बुंदोंमोन थांबाय आब' सेम थांबाय ओमफ्राय ऑन साइली ने बोला तू बताओ कौन से सब्जी से खाना खाया साइली मेरा तो खाना अच्छा खाना खा नहीं पा रहा रे साइली खासी ना ज़्यादा मतलब थोड़ा दाली था रे साइली पानी से खाया मैं भात दाली था और लोकल लोकल मुर्गी लोकल चिकन मतलब घर में ही काटा था खाया एक पीस अन आयदै लोगोफोर साइली ने बोला वाओ नाइस संजय बोला है थैंक यू सो मच साइली ने बोला संजय मा ओंख्रि जाखो आगुना मा ओंख्रि जाखो आगैनो ओंख्रियाथ' आब' दालिसोमोन दालि ओमफ्राय लकेल दाउमोन आरोना न'आवनो बुथारनाय न'नि दाउ ओमफ्राय गैया लोमजानानै जानो हायाखै ओंखाम सोमजालाबायना सानो आङो और इसके बाद संजीत जल्दी ठीक हो जाओ ना साइली में मर के लिए बीमार हो रहा है भाई अनामिका ने बोला साइली शीशा संजीत को ले लो बोल रहा है इसके बाद साइली ने बोला आज सर असर की सब्जी खाया और सार की क्या सार है? हिंदी से बोलो इंग्लिश से बोलो सब्जी का नाम इंग्लिश से अनामिका ने बोला ऑन मुली जायाखै नामा आगै मुली जादों आब' जादों साले बोला नहीं यार अनामिका संजीत मेरा गुड फ्रेंड है बोल रहा है अनामिका ने ऑन बोला है अनामिका ऑन थैंक यू सो मच
इसके बाद साहिल ने बोला है नहीं आता हिंदी में क्या बोलता है, नहीं आता मुझे इंग्लिश में क्या कहता है। बोरा साली टाकला साली। साहिल ने बोला संजीत में तेरी क्या हो बोलो सबको गुड फ्रेंड। अनामिका मैं तो अनामिका ने क्या बोला तू टाकला है टाकली ओके संजय बोल रहा है साहिल मोरा ने। साहिल तेरा एमएम है, विशाल है तेरा विशाल। अनामिका ने क्या क्या बोला है देखो, मुझे पढ़ने नहीं आता रहा हिंदी। ओनोन थैंक यू सो मच। जापान आ गया, हेलो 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 जापान, हेलो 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 जापान हेलो। साइली ने बोला है हम गुड फ्रेंड है संजीत के साथ, अच्छा गुड फ्रेंड ओके। जापान ने बोला हाउ आर यू ब्रो, आई एम फाइन ब्रो। जापान 22 लाख डन, थैंक यू सो मच जापान, थैंक यू मोस्ट वेलकम, गुड इवनिंग दोस्त। कमेंट कमेंट। थैंक यू जापान, थैंक यू सो मच ब्रदर जापान। मुझसे एसएम ने बोला है थांग टू सुई दे थैंक यू सो मच एसएम आबो, थैंक यू। ने फ्राइज साली ने बोला विशाल के साथ भी मैं गुड फ्रेंड हो सुनिए, अच्छा ओके अच्छा अच्छा। कमेंट। साली ने बोला है क्यों इतना नेट स्लो हो गया आज मेरे जान सुनिए। साली ना मेरा नेट पैक खत्म हो गया ना, ऐसे ऐसा हो रहा है। नेट पैक डाल दो साली, मुझे प्यार करता है तो नेट पैक डाल दो साली। अनामिका ने ऑन थैंक यू सो मच। साइली ने बोला है तेरी को प्यार करने को करने के साकार में चक्कर में मैं पिता पिताई करेंगे संजय पिताई। क्या साइली मोरा तीन। साइली तू किसके साथ ओयो होटल में जाएगा बोला था। साइली सुमित साल्टे को बुलाओ। क्या हो गया। कमेंट। साइली ने बोला है ओए टिंटुलो मत बोलो मोरा संजीत ओके। ला लाता हूँ मोरा सुमित को। बोल रहा है, सुमित काम कर रहा होगा रे साले, सुमित काम कर रहा होगा, डिस्टर्ब मत करो सुमित को।
सायली ने बोला नेक्स्ट संजीत बोला सायली बोलो ना सायली क्या हो गया सायली मत जाओ यार कोई नहीं है सायली तू जाएगा ना मैं इतना रोएगा सायली मत जाओ क्यों जा रहा है सायली क्यों क्या हो गया संजीत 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 बोला सायली बोलो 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 सायली बोलो बोलो आई मिस सायली सायली मैं बुखार हो रहा है सायली सायली मैं मरेगा बुखार हो रहा है बुखार देखो अरे थम्पे कमेंट गाइस सायली क्या हो गया सायली हेलो गाइस हेलो गाइस हेलो फिर से देखो साले अच्छा अच्छा ये क्या है मोरा संजीत मालूम नहीं क्या है अरे देखो मेरा डाट कितना चकचकिया है साले हंस रहा है साले ऐसा करो ओ साले जो गाय लोग ऐसा करते ना हेलो गाइस एवरीवन अच्छा एक किस दे दो मोरा साले नहीं करेगा मोरा साले तुझे किस है ले लो साले ले लो साली मोरा साले मार खाएगा साले तू मार खाएगा साइली ने बोला है करो ना ओन किस उम्मा कर करके बोलो मुझे साइली मोरा में ऐसा नहीं है मैं पूरा शरीर इंसान हूँ साइली पूरा प्योर मैं मिल है ना मिल्क पूरा मिल्क जैसा प्योर है मैं मतलब एक भी मतलब उल्टा पल्टा गुलू गुलू नहीं है वहाँ पूरा प्योर पूरा प्योर
फेस दिखाओ मोरा, क्यों दिखेगा मैं? टाकली साली तेरा बेटा कितना है, वो है ना साली। आयो नेटानो दानलाय फैलाय आयो गोदान एकनिफ्राय जाफिनलायबाय। विशाल मुझे साले तो विशाल को ले लो। साले मैं एलबी बन सुमा साले, फिर मैं आएगा साले। साले मैं 7 बजे में और एलबी आएगा। साले मैं ट्रेन स्टेशन में जाके एलबी देगा, ठीक है? एलबी करेगा, ओके। फिर मिलेगा साले, फिर मिलेगा, आता हूँ। थैंक यू सो मच, थैंक यू एवरीवन गाइस, थैंक यू।